আমার রাজ্যসভা এমপি বা লোকসভা এমপি এইবিলাক কি আমার লগত কি লেনদেন আছে? আমার লেনদেনটো হল বিটিসি। ना दिल्ली दिसपुर गैयाबाथ' बेयाव ओंखाम रानगोन। गोदो गोदाय काउन्सिल गैयै समाव आबाद मावना जादोंमोन, बै समाव दिल्ली दिसपुरखौ नाङामोन। दिनै लामा सामा दालां बानायनाय बिथाङाथ' आगोलाव बुंदोंमोन आं सुबिदाबादिनि, जोंनि हान्जाया सुबिदाबादि, जोंनो थाखा नांगौ सालायनो। दा दिनै थाखा नांगौबा सालायनो थाखाया बबेनिफ्राय फैगोन? बड'लेण्डआवथ' मेसिन गैया, रिजार्भ बेंक गैया, बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसो। दा दिल्लीयाव मानसि गैयाबा, दिसपुराव मानसि गैयाबा बहानिफ्राय थाखा फैसा फान्दा फैनानै सरकार सालायनो? खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' दिनै आङो नोंसोरजों सावरायनो थाखाय मोननैसो भिडिअ लानानै फैबावदों। रायजोफोर, जों दिनै सावरायगोन गिबिसिनाव बिपिएफनि सिएमनि भिडिअखौ लानानै, नैथियाव इउपिपिएलनि सिएमनि भिडिअखौ लानानै। बे मोननै भिडिअखौ लानानैनो जों सावरायनो दिनैनि समावहाय आङो नोंसोरजों नुजाफैनाय जाबाय। रायजोफोर, गिबियाव बिपिएफनि सिएमआ मा गोदान बाथ्रा बुंदों एमपिखौ लानानै नोंथांमोना खोनासंग्रो। আমার রাজ্যসভা এমপি বা লোকসভা এমপি এইবিলাক কি আমার লগত কি লেনদেন আছে? আমার লেনদেনটো হল বিটিসি। বিটিসি উন্নয়ন হ'ব লাগে। বিটিসি উন্নয়নৰ স্বাৰ্থত আমি কাম কৰিম। বিটিচিটোৱেই মেইন। তাতে দিল্লীৰ ৰাজ্যসভাত কি কৰিবহি? কি আনিব? শেষ হ'ল নেকি বিটিচি? শেষ হৈছে, হোৱা নাই, ইউপিপিএলহে জানিব, মই কি ক'ম। এনডিএৰ স্বাৰ্থত যদি ইউপিপিএল আৰু বিপিএফ বুজাবুজি কৰিবলগীয়া হয়, বুজাবুজি কৰিব আপোনালোকে? ইউপিপিএল এনডিএৰ পাৰ্টনাৰ যদি বুজাবুজি কৰিবলৈ নহয়, এনেকুৱা নহয়। এনডিএ পাৰ্টনাৰটো হ'ল ইউপিপিএল, এজেপিও, বিপিএফও পাৰ্টনাৰ হৈ গ'ল। এতিয়া আপুনি ইউপিপিএলে ইউপিএ হিচাপে আলোচনা কৰি পেলাই কিমান চিট পায় নাপায় ইহঁতৰ কথা। আমি বিপিএফ হিচাপে আলোচনা কৰি পেলাই কিমান চিট আদায় কৰিব পাৰে এইটো আমাৰ কথা। এইটো ইউপিপিএল বা বিপিএফ বুজাবুজি হ'ব লাগে, এইবিলাক কথা নাই। এনডিএ প্ৰাৰ্থী আপোনালোকে কেতিয়া ঘোষণা কৰিব? আমাৰ 9 তাৰিখত PMB মিটিং আছে। 9 তাৰিখত নিশ্চয় ডিচিশ্যন। ইতিমধ্যে ঘোষণা কৰিছে তেওঁলোকে 15টা সমষ্টিত বিটিচিত খেলিব, তাৰ ওপৰতো কেইবাটা সমষ্টিত খেলিব। এইটো ইউপিপিএলে কিমান খেলিব নেখেলিব সেইটো ইহঁতৰ কথা, মই একো নক'ম। কিন্তু বিপিএফে আমি কৈছোঁ যে আমি 126টাৰ ভিতৰত কিমান চিট পাব, আমাৰতো ক'ৰবাতো পাব পাৰি না। আমি আলোচনা চলি আছে বাছ। ইউপিপিএলৰ কথা ইউপিপিএল, আমাৰ কথাটো আমাৰ। बेफोर बाथ्राखौ खोनासङोब्ला ओरैबायदि बर' हारिया दुखुनांथाव दे रायजोफोर। बर' हारिनि थाखायनो दुखुनांथाव। बर' हारिनि थाखायसो बे खामानिखौहाय एमपि माने बिबान लानो थाखाय आगान सुरदों। नाथाय दिनैनि समावहाय जोङो अपोजिशन पार्टिफोरनिफ्राय जों मात्र गाज्रि मोननाय आरो हेंथा होनाय बेबायदिखौल' जोङो नुगासिनो दङ। हयथ' बिपिएफनि सिएमआ सान हर जानाय लोंनाय, उन्दुनाय, खिनाय, हासुनाय जेरावबो बर' जाथिखौहाय नासयनो थाखायसो सेस्था खालामो नामा? आं बेखौसो सानदों रायजोफोर। बे एमपिखौहाय इउपिपिएल पार्टियावनो जुदि खाम्फा बरगयारि सारा थानायमोनब्ला अब्ला बिथाङानो हयथ' सुबिदा मोनगौमोन। बिपिएफ पार्टिनिफ्राय सायख'जायैनि थाखाय बिपिएफनि सिएमआ रायजो राजाफोरनोहाय थगायनानैहाय बाथ्रा बुंनानै होनो नागिरदों रायजोफोर। एमपि गैयाब्ला जेबो खामानि जाया, बेखौहाय बयबो मिथिखागौ रायजोफोर। एमएलएआनो जा, एमसिएलएआनो जा, एमपिनि दारैसो गासैबो सोलिजोबो। दा एमपि नङाब्ला बै पार्लामेन्टआवहाय बर'नि गांनाय उखैनाय, बर' हारिनि मावनो गोनां खामानिफोरखौहाय सोर खोन्थानानै हैनो रायजोफोर? सोर गसंनानै बिसोरनोहाय फोरमायहैनो? बेखौहाय नोंथांमोना सानलाय। बिपिएफनि सिएमआ बुंदों जे एमपि नांज्लाया। एमपि नाङाब्ला थांनाय 17 बोसोराव मानोथो गुबुन हारिनिफ्राय नब कुमार सरनियाखौहाय एमपि सोनानै दोना? मानो देरहाहोनानै दोना एमपि? अब्ला बिपिएफनि सिएमनि साननाय मथेब्ला बर' हारिनिफ्राय एमपि जाजानायखौ मोजां मोना नामा रायजोफोर? दिनै जों बेखौसो सोंनांगोन। बर' हारिनि थाखाय एमपि जानायखौहाय बिपिएफनि सिएमआ साबजानाय मोना नामा? बिथांनि मथेब्ला गुबुन हारिनिफ्रायसो एमपि जानांगौमोन नामा? दिनै बिपिएफ पार्टिनिफ्राय सायख'यैनि थाखायनो
हाग्रामा महिलारिया बेबायदि खोथा बुंदों रायजोफोर आरो बिथाङा बुंबावदों जे UPPL पार्टिया सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो NDA जोंनो नंगौ NDA रायजोफोर NDA जोंनो बिथांमोना नाथाय थांनाय काउन्सिल इलेक्शनाव बिसोरो सिंगेल सरकार दानो थाखाय इलेक्शन गेलेदोंमोन नाथाय जाय थगायसुला बेखौसो सिंगेल दागोन होननानै गुबुन गुबुन हारिफोरजों लोगोसे बर' हारिया सापर्ट खालामनायाव मोन 28टा सिट मोनदों थेवबो BJP जोंसो सलायजादों अब्ला थगायसुलाया सोर ST बेफारिया सोर गावनि बर' हारिनि हा हु सम्पति फानग्रा दालाला सोर दिनैनि समावहाय रायजोफोर रावबो दाफोथाय मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन बिथांमोना दिनैनि समाव MLA इलेक्शनावहाय BJP पार्टी NDA जोंहाय जाया होननानैहाय बुंदों दा रावबो दाफोथाय मानोना BPF नि CMआ रायजो राजाफोरखौहाय थगायफिननो नाजादों गुबुन हारिखौथ' हयथ' हाखाला बियो नाथाय बर'खौ थगायनो नागिरदों बर'नि सुथुरा बर'आनो दङ रायजोफोर मा गोरोन्थि जेन'बा UPPL नि CM प्रमद बर' सारा दिनैनि समावहाय MP जानो थांदों बेयावहाय मानि हेंथा BPF पार्टीनिफ्राय BPF सापर्टार्सफोरनिफ्राय मानि हेंथा बुंलाय रायजोफोर बेयाव BPF नि थाखाय खहा जागोन ना UPPL नि थाखाय खहा जागोन बर' रायजो राजाफोरनि थाखायनो प्रफिट बर' हारिनि थाखायनो मोजांनि बाथ्रा दिनै जों साननानै नायोब्ला गुबुन हारिफोरनि MPआ बिथांमोननिया गावसिनि हारियानो लोब लोब सापर्ट खालामो मदद खालामनानैहाय देरहाहोयो नाथाय जोंनि बर' हारिनिया बर'नि सुथुरानो बर'जों बर' देरहानायखौ खाबु होआ थांनाय MP इलेक्शनाव खाम्फा बरगयारी सारा BPF पार्टीजों नङामोनब्ला बियो देरहाखायोमोन मानोना 17 बोसोर नायबोदों BPF पार्टीखौहाय माबायदि खामानि मावो बेनि जाहोना जाहैबाय BPF पार्टीया गुबुन हारिखौहाय MP फसंनानै दोननायनि गिदिर गोरोन्थि रायजोफोर दाबो हयथ' बिसोरो बेखौनो सानदों गुबुन हारिखौनो MP बानायनानैहाय दोननो थाखाय जेसेबांखि नोंथाङा मोजाङानो बुं गुबुन हारिखौहाय बिनि गोसोआवहाय एसे नङा एसे माबा मोनसे अपोजिशना थाखायोखा माबा मोनसे नेगेटिभ साननाया थाखायोखा नों जेसेबांनाखि नोङो भाषाखौहाय गुबुन हारिनिखौ रोङा मानो जेसेबांखि रों नोङो अब्लाबो बै गुबुन हारिनि भाषाया नोंनि गोसोआवहाय बबेबा मोनसेया नों रोङा जाखागोन बबेबा मोनसेखौ नोङो रोंखानाय नङा थिग बेबायदिनो गावनि हारिनि थैनि अनगा गुबुन हारिनि थैया आलादा रायजोफोर मिथिबाय दा साननाय हनायफ्रा आलादा बेखायनो गावनि हारिखौनो जोङो जुदि लिडार फसङोब्ला गावनि हारिनि थाखाय बांसिन सानो दा गुबुन हारिखौहाय जोङो लिडार फसङोब्ला गावसिनि हारिखौ साननानै जोंनि हारिखौहाय बिसोरो नेवसिगारगोन मबेबा नङा मबेबा बिथिङावहाय बिसोरो नेवसिगोन बेखायनो जोङो गावनि हारिनिनो लिडार नांगौ थांनाय 17 बोसोरावहाय गोरों गोरा मानसिफोरखौहाय होसोनानै गावथारनायनि जाहोना जाहैबाय गावनिफ्राय देरसिन रावबो गोरों जाहाथे दाथाथों बेखौ टारगेट खालामनानैसो BPF पार्टीया बे खामानिखौ मावबोदोंमोन बै समावहाय बर' हारिनि रायजो राजाफ्रा एसेबां गोरों गैया दङब्लाबो थाखा फैसाजोंहाय साग्लोबनानै थानाय थाखा फैसाजोंहाय बिथांमोना गेलेजानाय आरो बिथांमोननि हास्थायनाया एकमात्र फैसा जेरै दा BPF पार्टीयावहाय लोब लोब फैसानि थाखायनो माने थैसोमदों बेफोरबायदि बांसिन BPFआव दङ दिनै आं बेखौनो बुंगोन BPF सापर्टार्स नोंथांमोन UPPL नि CM प्रमद बर' सारा रायजो सभानि MP जानो थांदों बेयावहाय नोंथांमोननि मा खहा दङ बर' हारिनि थाखायसो मोजांनि थाखाय खामानि मावनो थांदों दा अलरेडि सानै दंखायो दा सासे थांबावबाय अब्ला साबसिन जागोन बाथ्रा दान्थेलायनाय माखासे खोथा माने गोग्लैसोनानै थानाय खामानिखौ मावनो थाखाय सावरायलायनाय बेयावहाय मोजांसिन जागोन नारसिननो थाखाय खाबु मोनगोन गुबुन गुबुन हारिफोरनि MPफोरखौबो दा बेखौ मानो बुजिया जोंनि बर' हारिया सापर्ट खालाम जेसेबां हायो सापर्ट खालाम BPF पार्टीनिफ्राय थांब्लाबो
बिजेपि सरि इउपिपिएल पार्टिनिफ्राय थांब्लाबो जायखिजाया बर' हारिनि बे रायजो सभायावहाय मन्थ्रि जानो थांग्राफोरखौहाय बयबो सापर्ट खालाम जाहाथे देरहानानैहाय जोंनि बर' हारिखौहाय जै जै मै मै रायजो सालायनायावहाय खाबु होनो हायो बेयाव रावनिबो गोरोन्थि गैया मिथिबायना रावखौबो धंस खालामनो थाङाखै रायजो सभायाव एमपिखौहाय दा बेनिखायनो आं सानदों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा फैबाय थानाय एमपि इलेक्सनावहाय प्रमद बर' सारखौहाय 100% सापर्ट खालामगोन होननानै गोजोन्थों बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि